खन्थाइनि मुं जावलिया गोसोआ आंनि। खन्थाइखौ लिरदों बिथां प्रान्जल गयारी। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। सना नोंदि बेसे समायना नों मिथिगौ ना? जावलिया गोसोआ आंनि नोंखौ नुनानै जाबाय फाग्ला। नोंनि मिनिनाय, नोंनि लाजिस्लुनाय, नोंनि रायज्लायनाय बेसेदि समायना। आं नोंनि बै हायना गोनां महराव गब'बाय सना। जेराव नायो नोंखौल' नुनो मोनबायसै आं। लामा थाबायनाय, जानाय लोंनाय, उन्दुनाय जेरावबो नोंनिल' महर। थानो हाया दसे समबो नोंनि रैसुमै गारां खोनायाबा। उसाव बादाव जायो आं नोंनि सावगारिखौ नुवाबानो। थारैनो खालामबाय नों आंनि गोसोखौ जावलिया। मा मुहिनि दं नोंनाव आंखौ एसेबां मानि फाग्ला खालामनो हानाय? आंनि लाइमोन गोसोआ नोंखौ सानाब्लानो हाया थानो दान्दिसे समखौनो। नोंनि हायना महरखौ हानाय नङा आं बावलांनो। गोजोन्थों। खन्थाइया एसेनोसै।